खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय जोंनि ब्लगाव थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनैनि ब्लगा मा जानो थांगासिनो माने जोंनि गामिया माने बोसोरफ्रोमबो मैदेर फुजा होयो आरोना हाग्रा बारियाव नै बै साल दंफां गोजौ नुहुरनाया बेयाव दायो थाना नोंथांमोनखौ जायगायाव दिन्थिबाय दं आङो बेवहाय रायजोफोरा गावबा गाव खान्थाल थाइजौ मा होयो खुसेर होफैजोबो दायो जों आंबो लांगासिनो खान्थाल ओमफ्राय खुसेर आरो थाइजौ दं नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम नैथिंजाय हाग्रा बारि आरोना जों मैदेर फैबाय थायो बै साल दंफां गिदिर नुनाया बेयावनो नै बेनो दंफां mau थांगासिनो खान्थाल लायनो हा खान्थाल लांनो जोंनि गामिया बेनो आरोना बेनिफ्राय बिथिंजाय हाग्रा बारि मैदेर बारि बहा थांनो नागिरदों बुंलाय मा लादों रायजोनि जा बोसोरफ्रोमबो फालिबाय थानाय दावरिया बाबानि थाखाय रायजो राजाफ्रा दा दिनै हाबाफारि लादों बावनाय थिनाय बेयाव जोङो बावनाय थिनायफ्राव खान्थाल बावो खुसेर बावो थालिर बावो जार जि गोसो बेखौ जोङो रायजोफोरा गावबा गाव न'खरनिफ्रायबो होनानै बावो ओमफ्राय दोनथ' खान्थाल लांनि खान्थाल दे tuh mama लादो थाइजौ लादो धुप आरो खुसेर गणेश बाबा मैदेर बाबानो होनो थाखाय जोंहा दिनै दंबारिनि मैदेर फुजा दंलै अथ'नि आमे सिदा करते गइছে Đây là batasan. Batasan ini. Ini nari itu. Ini itu kurang betul. Boleh? Mana? Itu gini. Mana yang lagi gini? Mana ni? Kalau mana yang mana? 헐 가자마 मानि थाखाय मान गोनां रायजोफोर जोंहा दिनै बोसोरफ्रोमबो बावबाय थानाय सिबिबाय थानाय जा जोङो जितु सारिदुवार गेटनि थानाय दंबारि गामिया जेनेबा हाग्रा खाथियाव थानाय नालाय जोङो गासैबो रायजो राजाफ्रा जोङो बोसोरफ्रोमबो बावो जोङो हाग्रानि बयनिसाय देरसिन लावसिन हाथि गणेश बाबा होनो आरो हाथि बाबाबो होनो जोङो न'फ्रोमबो गावबा गाव गोसो मथै माइरं माइ खान्थाल थाइजौ
बायदिसिना फिथाइ सामथाइ लामनानै बावफायो आरो लोगोसे जोंहा गामियाबो रायजो राजाफ्रा अनसुंथाइ होलायनानै जोङो गासै जोङो दावरिया बाबाखौ जोङो बावो सिबियो जों हाग्रा जिङाव थानाय नालाय माइ फोथारफ्राव माइ गायनाय सोरनिबा न' सेफायनाय बिनि थाखाय जोङो एसे रैखा जाथों होननानै जोङो बिनि थाखाय जोङो बोसोरफ्रोमबो बे साल दंफां गुदियाव जोङो बावो बेसेबां बोसोर जाखो बावबाय 30 बोसोर जाबाय माना 30 बोसोर जाबाय 30 बोसोर ना 30 बोसोर जाबाय जों बावबाय गोदोनिफ्रायनो बावबोबाय दं आरो ना गोदोनिफ्रायनो बावबोबाय दं गोदोनिफ्रायनो बावबाय जोंनि आइ आफायानो बावलांबाय जिहेथु ओंखायनो जों दा बावबाय थानो गोनां जादों मानो होनब्ला जोंनियाथ' हाग्रा जिङावनो नालाय मैदेरानो न' जिङावनो थायो होनबाबो भुल जाया हाग्रा बंग्रा खाथियाव जोङो बे गणेश बाबा हाथि बाबाखौ जोङो मानिनो गोनां जायो आरो बेनिखायनो जोङो दा बुंनो थाङोब्ला जों बिथांनिफ्राय जोङो जोबोद रैखा जायो खेथि बाथिफोरखौ जोङो जोंनिफ्राय एसेबां अनिस्थ' खालामा आरो लामा दथाफ्राव लोगो मोनबाबो फ्राय जोंखौ जेबो खालामथ'वाखै जोंनि गामिफोरखौ साइडफोराव खोनायो आरो साइडआव खोनायो जोङो न'आव लामा दथाफ्राव सहरनानै बुथारनाय खेथि बाथि जानाय न' बां सेफायनाय जोंनि गामियाव दासान्दि बिदि सेफायथ'वाखैबो आरो बिदि माबाबो जाथ'वाखै सानसे अनिस्थ' खालामाखै बेनिखायनो जों थांनानै दङ आरो बिथांनिफ्राय जोङो बेनिखायनो जों बेखौ मानिनो गोनां जायो आरो गासै रायजो राजाखौ खुलुमनानै खिनुफिननो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय खुलुमबाय गावराजा मेथाइ राजा गणेश बाबानै नोंखौ दिनै रंबारि गामिनि गासै रायजो राजा मोनफ्रोमबो बोसोराव समावखौ जेब्ला बोसोरफ्रोमबो नों बिफाखौ फुजा होनाय बायदि देग्लाय बोसोराव गोदान बोसोरनि समावखौआव नों बिफाखौ रंबारि गामिनि गासै रायजो राजा देग्लायबो नोंनि फुजाखौ होनाय जादों बेवहाय जोंनि रंबारि गामिनि मायाफोर दाय गोरोन्थि जानो हागौ बै दाय गोरोन्थिखौ गासैखौबो निमाहा होनानै नों जेब्लाबो बे रंबारि गामियाव देग्लाय बोसोरावबो आबादथिलियाव न'खर गामियाव जेबो खैफोद आफोद दुखुआव लाबोआबालासिनो जेबो खैफोदाव खोख्लैयाबालासिनो गामिनि गासै रायजो राजाखौ जाहाथे मोजां मेगनजों नायफिनो बेजों लोगोसे नै दिननि गोथार बे सानाव नों गावराजा मैदेर राजा गणेश बाबानि मुङै बोसोरफ्रोमबो मासे दाउला दाउ गोजा हगारनाय जायो मासे दाउजो दाउ मासे दाउजो दाउ हगारनाय जायो मासे दाउला दाउ गोजा हाथारना होनाय जायो बिदिनो देग्लायबो होनो नागिरदों बेखौ जाहाथे नों बोसोरसे आजावना लानानै देग्लाय बोसोराव नों जेरावखि थाङा मानो नोंजों माब्लाबा रंबारि गामिनि गासै रायजो राजा गथ'फोरखौ मोजां जाथारगोन बेवहायबो जाहाथे नों गावनि लामाखौ सायख'नानै थांगोन रावखौबो जेबो दा खालाम नाथाय जों जायखिजाया मुंजों नोंखौ गाबज्रिबाबो नों जेबो मोसा मोसा लायाबालासिनो जोंनि रायजोआ नोंखौ जाबायदि बावदों थिदों बोसोरफ्रोमबो नोंनो दाउ मासे दाउला दाउ मासे हाथारना होदों बेखौ देग्लायबो नोंनो दाउला दाउ मासे नोंनि मुङै हाथारना होनो नागिरदों बेवहाय जाहाथे नायाफोर गणेश बाबा हाथि बाबा नोंखौ मोनफ्रोमबो बोसोराव जेथो नांखौ रंबारि गामिनि रायजो राजाया जाबायदि बावदों थिदों
बावदों देग्लाय बोसोराव बिदिनो बावदों दंबारि गामिनि गासै रायजो राजा गावबा गाव नोंनो नों जाबायदि जायो सोरबा खुसि होदों फैखानो फैदों गोदै गोथाव Kau lagi kelai. Kau lah. Ini ikut. Makasih. Dengar. Gana, bapak amat. Ibat. Orangnya tambah. Ter belayar ke? Cungkaya deh. Saya menggilai itu. Palu apa? Palu gimana? Mua palu selalu mungkin kayak kayak suruh kau tahu mana? Ayo kasih lu mau deh, kan ini mau deh. फुजाया जोब्बाय लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ मानि थाखाय होयो बे फुजाखौ जोंनि खाथियाव मैदेर फैबाय थायो नालाय नै बेफोर दारा जात काटार जाहाथे बिथिं बारलांनो हाया ओमफ्राय नैबे लामाया अरुणाचल थांग्रा